थारैनो नोंथाङा जि कुइसन खालामदों दिनै रंजानायनिबो दिन आरो दुखुनिबो दिन रंजानायनि दिन होननानै बुङोब्ला 1960 नि 21 फेब्रुवारि दिनैनि सानाव गेदेमा बिथां एनडिएफबि नि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला सारा अदला खासिबारियाव राइट रेभारेन्ड स्टिफेन दैमारि आरो तराली दैमारिनि गोरबोआव बिथाङा जोनोम मोन्दोंमोन आरो जोनोम मोननानै बर' हारिनि थाखाय बिथाङा जि अबदानखौ होलांबाय जे बुहुमनि बिखायाव जोबलांनो नागिरनाय मोनसे जातिखौ बिखा फोरदाननानै गावनि राव हारिमु गावनि सिनायथिजों थांना थानो जि मोन्थायखौ जोंनि गेजेराव लाबोनानै होफैबाय नांनायनि गेजेरजों बे बिथिंजों जों नायोब्ला थारैनो दिनैनि साना रंजाथाव होननानै जों बुंनो हायो मानोना बे गेदेमानि जोनोम साना दिनै बे गेदेमाया दिनैनि सानाव जोनोम मोन्दोंमोन फारसेथिं दुखुनांथाव होननानै बुङोब्ला बेनो दिनै बेबायदि एसेबां जातिखौ मोजां मोनग्रा गावखौ दिनै बावसोमनानै हारिखौ अनग्रा सासे बेक्तिया दिनै जोंनि गेजेराव गैया बिनि थाखाय जोङो दुखुनांथाव होननानै जों बुंनो हायो आरो बेजों लोगोसे गोबांनो दिनै बिथांनि थाखाय मोनसे एकर्डबो मोननो हादों जेखौ बुङो बिटिआर एकर्ड दिनै बिथांनि जुदि साइन मोनाब्ला बिटिआर एकर्डआबो जानो थाङामोन नाथाय बेनि बेलायाव नोंथांमोना मा दुखुफोर मोननो सानो थारैनो नोंथाङा जि बाथ्राखौ बुंदों दिनै एनडिएफबिआ जुदि नाङामोनब्ला जोङो बिटिसि एकर्डबो बर'फ्रा मोनामोन बिटिआर एकर्डबो बर'फ्रा मोनामोन दिनै नांनायनि गेजेरजोंसो नंगौ बिटिसिखौ दिनै बिएलटिफोरा सुक्ति खालामदों बिथांमोना फ्रन्टआव थांनानै बे एग्रिमेन्टखौ खालामदों बेयाव साइन खालामदों खिन्थु बेयाव एनडिएफबिनिबो अबदान दङ जों जुदि बै समाव ख्रां ख्राङै एनडिएफबिआ जुदि सभारेननि थांखिखौ लानानै जुजियामोनबा हयथ' बिएलटिफोरखौ दिनै बेबायदि मोजां मोनसे मर्यादा होनानै बिटिसिखौ सुक्ति खालामामोनबो जानो हागौ थ' बेयाव इनडाइरेक्टलि जुदि नायोब्ला एनडिएफबिनिबो माने अबदान दङ जायनि थाखाय बिटिसि बायदि सुक्तिखौ बिएलटिफोरा खालामनो हादों दिनै जोंनि नांनाया बेसेबांबा गोजौआवमोन दिनै जों मा सुक्ति मोनखो दिनै जोङो बिटिआर जि सुक्ति मोनबाय बेजों दिनै जों रंजानो हायाखै जाय सुक्तिजों दिनैसिमबो जोंनि दैदेनगिरिफोरा उदां जायाखै एबा जोंनि गोबां दावहारु लोगोफोरनि केसफोरा दिनै उइथड्र जानानै फैयाखै जायफोरा दिनै बाहेरायाव दङ बिथांमोनाबो कर्टआव थांनो गोनां जादों गावनि न' बांनि थाखा फैसा हा हु मोसौ मोसा फानग्लुंनानै दिनै केसखौ जुजिबाय थानो गोनां जादों स' जों लुबैयै मोनसे एकर्डखौ दिनै जों मोन्दों जों जिखौ हास्थायदोंमोन बे एकर्डखौ दिनै जों मोननो हायाखै स' बेवहाय जोंहा दुखु मोननाय दङ दिनै बेबायदि सुक्ति जाखांनायनि उनावबो जोंनि जेंनाफोरा जोबैनि थाखाय बे सुक्तिनि सायावबो जोंहा दुखु मोननाय दङ आरो दिनै जोङो लुबैयो आरो खावलायनो हास्थायदों जे दिनै जिबायदि खोथाफोरखौ जोंनि गेजेराव होफैदोंमोन भारतनि गोबांथार दैदेनगिरिफोर जेरै नरेन्द्र मदि बिथाङाबो फैनानै जोंनि गेजेराव बुंफैदोंमोन जे बर'फ्रा मोनसे पिस एकर्ड खालामबाय गोजोननायनि मोनसे गोरोबथा खालामबाय होननानै बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै बुंफैदों बेयो आं बुंनाय बाथ्रा नङा सारा बर' रायजो राजाफ्रा दिनै बिनि फोरमान दिनै जोंनि गेजेराव जारिमिन जानानै थाबाय जुदि सान्तिनिनो गोरोबथा मारमोनब्ला दिनै जों मानो रंजानो हायाखै जोंनि दैदेनगिरिफोरा दिनैसिमबो मानो जोबथेसालियाव थानो गोनां जादों जोबथेसालियाव थानाया मालाबाबो रंजानायनि बा गोजोननायनि पार्ट जानो हाया बाहागो जानो हाया बेवहाय जुदि जोङो गोजोनै थानांगौब्ला बा जोङो गोजोननायखौ जुदि मोनमारनांगौब्ला जोंनि दैदेनगिरिफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगोन जों मोननांगोन गेदेमा बिथां डिआर नाब्ला सारजों लोगोसे जोंनि दैदेनगिरिफोर जेसेबांखिनि दङ बिथांमोनखौ जोङो जोंनि गेजेराव मोननांगोन जाय बोराय बुरै बिमा बिफाया दिनैसिमबो गावनि गथ'खौ नेनानै दङ बैबायदि जोंनि बिर जोहोलावनि आइ आफामोना दिनै गावनि फिसाखौ गावनि न'खराव मोननांगोन अब्लासो जोंनि गेजेराव कमप्लिट गोजोननाया फैगोन नाथाय जों नुदों बेराफारसेथिं माखासे गादियाव थानाय दैदेनगिरिफोरा सान्ति फैबाय होननानै नोंथांमोन बायदि मेडिया नुब्लानो जेब्लानो मेडिया मोनो अब्लानो बिथांमोना फोरमायो हुज्रिखावो रोदा ओंखारलायनाय खोथा बुंनानै जोंनि गेजेराव बिथांमोना सान्तिया फैबाय होननानै देखायनो नागिरो नाथाय बाथ्राजों मालाबाबो सान्तिया फैया जों जि बाथ्राफोरखौ दिनै बुंदों जों जि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांजानो लुबैदों बे जेंनाफोरा जुदि सुस्रांजायोब्ला जोंनि गेजेराव सान्तिया फैगोन बेखौ जों फोथायो गोबां मानसि रायजो राजाफ्रा सोंबाय थायो रन्जन दैमारिया माब्ला गगोन होननानै बयनिबो जिउ आरो दुखु खस्थ'खौ नुनानै बिथांमोना सोंबाय थायो बेनि बेलायाव गोबां रायजोफ्रा थारैनो अनमारो जों नुनो मोन्दों मा बुङो बेनि बेलायाव नंगौ दिनैनि तारिखाव डिआर नाब्ला सारखौ बर' रायजो राजाफोरा गोसो गोरबोजों दिनै मोजां मोनो जोंनि हालामनि रायजो राजाफोरा दिनै नुदों जोंनि ओनसोलाव मा अबस्था जानानै दङ राजखान्थिनि थासारिया दिनै माबायदि जोंनि गेजेराव दैदेनगिरिफोरा माबायदि सोरखौ बेसेबांखिनि फोथायनो हायो दिनै बर' रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफोरा नोजोर बोदों आरो नुदों जे जोंनि गेजेराव रावबो फोथायजाथाव लिडार गैया जोंनि गेजेराव रावबो फोथायजाथाव दैदेनगिरि गैया एकमात्र डिआर नाब्ला सार दङ रन्जन दैमारि सार दङ बिखौ दिनै बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बे हालामनि गोबां रायजो राजाफोरा दिनै फोथायनानै दङ जायनि थाखाय बिथांखौ दिनै उदां जाजानो बयबो लुबैयो दिनै मुस्लिमाबो लुबैदों आदिबासियाबो लुबैदों नेपालियाबो लुबैदों बर' रायजो राजाफोराबो लुबैदों बे हालामनि गोबां रायजो राजाफोरा दिनै लुबैदों आरो बिनि सायाव मोनसे आसाखौ दिनै दोननायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बेबायदि हास्थायनायजों बेबायदि अनसायनायजों रायजो राजाफ्रा जोंनि दैदेनगिरिखौ मान सन्मान होनायखौ जोङो गोसो गोरबोजों दिनैनि समाव जोङो रायजो राजाफोरखौ साबायखर बावो आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनाव गोसोखांनोबो दिन जाना फैबाय मानो होनोब्ला दिनै बिथांनि थाखाय मोनसे एकर्ड मोनबाय प्लास बेजों लोगोसे गोबां नोंथांमोननि एक्स एनडिएफबि केडारफ्रा गादियाव थानो मोन्दों नाथाय बे गादिखौ सोरनि थाखाय मोन्दों होनना बुङो नोंथाङा
दिनै आं दहायनो बुंदों जों जेसेबांखिनि मोन्दों बर' रायजो राजाफ्रा बा बे हालामनि साफ्रोम माहारिनि रायजो राजाफ्रा जों ओरैनो मोनाखै दावहानि थाखायसो मोन्दों दिनै जाय बेक्तिफोरा सोमावसारनायनि मुङाव गादियाव थाबाय दिनै बिथांमोना जोंनि समायसाखौ सुस्रानो दिनै सुस्रानो नाजानांगौनिफ्राय आनज्रायना थानायखौ जों नुदों नोंथांमोना आङो एग्जाम्पल बुंनो हास्थायदों बावैसो समनि सिगां जानानै थांनाय आसाम एसेम्ब्लियाव जों नुदों जों नोजोर बोदों सोर बेक्तिफोरा दिनै जोंनि हस्सा गोथां जेंनानि सायाव खोथा बुंदों अखिल गगৈ दिनै बिथाङा जोंनि जेंनानि सायाव गोबांथार खोथा बुंदों एसेम्ब्लि सिङाव दिनै खोथा बुंदों कुइसन खालामदों गभर्नमेन्टखौ नाथाय जोंनि दैदेनगिरिफोर जायफोरा दिनै सोमावसारनायनि मुङाव गादियाव जिरायनानै दङ बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बे एसेम्ब्लिनि समाव रायथिनायखौ बा बुंथिनानै जेंनाखौ फोजोबनांगौनि थाखाय खोथा बुंनायखौ जों नुवाखै बेखौ जों थारैनो दुखु मोनदों नोंथाङा बुंनो सानो नामा निश्चय माबा मोनसे दुर्बल दङ होननानै दिनै दुर्बल दङ गोहो गैयिनि थाखाय दिनै बुंनो हायाखै जायहा गोहो दङ दिनै बियो बुङो दिनै अखिल गगैया फोरमान होदों बिहा गोहो दङ बिहा गिनांगौ जेबो गैया बे रावखौबो जेबो साना बे सासे एमएलए हिसाबै गावनि स्टेन्डआव दङ आरो जेंनाखौ नुनायखाय बियो बर' नङाब्लाबो जोंनि समायसाखौ दिनै समाधान खालामनो हास्थायनानै बियो गावनि बिबुंथिखौ लाखिदों दिनै जायफोरा बुङाखै बिथांमोना निस्सय दुर्बल दङ निस्सय बिथांमोना माबा मोनसे उइकनेस दङ बेवहाय बिथांमोना बुंनो हायाखै होननानै आं सानो लासन्थि खालाम नोंथांनाव हायो बेजों लोगोसे गोबां बेराफारसे बुङो बिथांमोना पलिटिकेला हान्थि सक्ति जादों होनना बुङो बेराफारसे नुनो मोनो नोंथांमोननि एक्सननि गेजेराव गोबां हालाय हाफाय दुखुआव थानायखौ जों नुनो मोनदों गोबां बिसिफ्रा दाबो माने गाबगु ससियेल मिडियाआव बुंबाय थादों माखासे मोननो गोनां एक्सप्रेसन मोननो हायाखै गोबां मानसिफ्रा केसआव नांथाबबाय थादों होननानै मा बुं बेनि बेलायाव थारैनो आं दहायबो बुंखांबाय थारैनो दिनै जोंनि गेजेराव नंगुबै गोजोननाया फैयाखै जायनि थाखाय जोंनि गेजेराव बेबायदि जेंनाफोरा नुजाबाय थादों नाथाय जायफोरा दिनै गोजोननाया फैबाय होननानै बुंदों बिथांमोना पावार लुबैग्रा बेक्ति नंखायखौनो दिनै नंगौ होननानै बुंथाबबाय थानानै जोंनि गेजेराव नंगौ खालामनो नागिरदों नाथाय गोजोननाया बेबायदि बुंनायजों फैया मावनायनि गेजेरजों फैगोन जोंनि जेंनाफोरा जुदि जोबनानै फैयोब्ला जोंनि गेजेराव जोङो गोजोनै थानो हागोन दिनै आंहा केस गैया बा सोरहाबा दिनै केस गैया नाथाय आंनि लोगोहा जे दङ आं दिनै जेलाव गैया नाथाय आंनि लोगोफोराथ' दिनै जेलाव दङ बिथांमोना गबोयोब्लासो जों गोजोनै थानो हागोन आरो बिथांमोना जि गोजोननि बाथ्रा बुंदों बिनि ओंथिया जोंनि जेंनाफोरा जेब्ला सुस्रांजागोन अब्लासो ओंथि गोनां जागोन होननानै आं बुङो लास्टलि नोंथाङा मा बुंनो सानस्रायो बेनि बेलायावहाय दिनै रुलिं पार्टि दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि बेनि सायाव खुनु सहाय होनो हायाब्ला सोर सहाय होनो हाबावगोन दिनै डिआर नाब्लानि फारसे जाय जोबथेसालियाव नांथानानै दङ दासिमहालागै सोरबायदिया बिसोरखौ सहाय होनो हाबावगोन दिनै जोंनि जि जेंना बे गासैबो पलिटिकेल बेवहाय राजनितिनि गोहोनि आशीर्बादखौ दिनै जोंनि जेंना सुस्रा जानायाव बिराद गोनांथार दिनै जायफोरा हायाखै बिथांमोना जनानै थानांगौ जायफोरा दिनै जोंनि जेंनाखौ सुस्रानो सहाय खालामनो हायाखै जोंखौ बिथांमोना जिरायनानै थानांगौ मानो दिनै गादिखौ लानानै कभार खालामनानै दोनदों जों होगोन ना जों सापर्ट खालामगोन जों पलिटिकेल बेकिं होगोन दिनै जायफोरा गादियाव जिरायनानै जोंखौ सहाय खालामनो हायाखै बिथांमोना जिरायनानै थानांगौ आं बेखौ बुङो